खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बाक्सा जिल्ला आबसुआ एचएस आरो एचएसएलसी आनजादाव सेथि मासि उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायदों। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे बोसोरनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादाव सेथि मासियाव उथ्रिसारनाय सा 50 फरायसाफोरखौ बरायदों आरो मान बावदों। जिल्लानि बेन्दोंआव थानाय मेट्रिक आनजादाव टप 10 आरो हायार सेकेन्डारि आनजादनि आर्ट्स, कमार्स आरो साइन्स आयदानिफ्राय टप 10 सायख'नानै सा 50 फरायसाफोरखौ बरायो आरो मान बावो। बाक्सा जिल्ला आबसुनि आफादगिरि नन्देश्वर बर'नि मासि लानानै सामलायनाय बे हाबाफारिखौ बिटिसि हायुङारि गावखुंथायनि बुंथिगिरि खाथिराम बर'आ बेखेवनानै होनायजों लोगोसे सोलोंथाइनि फारसे बेसेन गोसा बिबुंथि लाखियो। बेजों लोगोसे मिरु आबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बाक्सा जिल्लानि गेजेरावनो टप 10 मासि लानानै उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे बुंथियो दि बिटिआर हालामजों लोगोसेनो बाक्सा जिल्लाया सोलोंथाइनि फारसे मोजां रिजाल्टखौ मोननो हादों। बड'फानि मोन्थोर आरो सानस्रिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों खामानि मावनाय आरो आथिखालाव गोजोन थासारि फैनायनि उनाव बड'लेण्ड हालामाव सोलोंथाइनि हारा बांसिनदों होनना बुंथियो बिथां दिपेन बर'आ। बेजों लोगोसे बाक्सा जिल्ला आबसुनि आफादगिरि नन्देश्वर बर'आ दिनैनि बरायनाय हाबाफारिनि बागै गुवारै फोरमायथिनायजों लोगोसे फैबाय थानाय समाव सोलोंथाइनि फारसे खामानि मावनो लानाय हाबाफारिनि बागै फोरमायथियो आरो बेवहाय फरायसाफोरजों लोगोसे बिमा बिफा आरो समाज सिबियारि रायजोफोरखौ खावलायो। बाक्सा जिल्ला कमिटी निखिल बर' छात्र सन्था उद्योगत जिल्लाखনত बर' माध्यमत मेट्रिकत आटाइतকৈ ভাল ফলাফল কৰা 10 গৰাকী ছাত্ৰ ছাত্ৰীক সম্বৰ্ধনা কাৰ্যসূচী ইয়াত ৰাখিছে আৰু খুব প্ৰতিযোগিতামূলক এটা পৰিৱেশত ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে এইবাৰ বাক্সা জিলাত বৰ মাধ্যমত ভাল ফলাফল কৰিবলৈ মানে সম্ভৱ হৈছে আৰু মই তেওঁলোকক মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছা মই জ্ঞাপন কৰিছোঁ। যেহেতু হায়াৰ সেকেন্ডাৰী যে ফাইনেল এক্সাম ইয়াত সমগ্ৰ অসমত আৰ্টছত বাক্সা জিলাই প্ৰথম পাবলৈ সক্ষম হৈছে, সায়েন্স আৰু কমাৰ্চতো দ্বিতীয় আৰু তৃতীয় পাবলৈ সক্ষম হৈছে আৰু সেইটোৱে বুজায় যে জিলাখনত পঢ়া বড়ো ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে হওক আন আন জনগোষ্ঠীৰ ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে হওক যিহেতু মিক্স এটা জনগাঁথনিৰ এটা জিলা হয় আৰু আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে যি এটা সংকল্প লৈ তেওঁলোকে আগবাঢ়িছে সায়েন্স আৰ্টছ কমাৰ্চত ভাল ফলাফল দেখুৱাটো আমি দেখিবলৈ পাইছোঁ আৰু আজি 10 গৰাকী আৰ্টছত সায়েন্সৰ কমাৰ্চত তেওঁলোককো সম্বৰ্ধনা অনুষ্ঠান ৰাখিছে। ইমান সুন্দৰ এটা ৰিজাল্ট তেওঁলোকে কৰিছে সঁচাকৈ আমি তেওঁলোকক এই ফলাফলটো আমি গৌৰৱ অনুভৱ কৰিছোঁ আৰু শুভেচ্ছা প্ৰদান কৰিছোঁ। আহি থকা দিনত নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা গুণগত শিক্ষা অভিযান প্ৰতিযোগিতামূলক পৰীক্ষা আৰু ছাত্ৰ ছাত্ৰীক আগুৱাই নিয়াৰ ক্ষেত্ৰত সকলো যিখিনি আমাৰ কৰণীয় কাম আছে এই মানে সজাগতা অভিযান আৰু আন আন কাৰ্যসূচী আমি আগুৱাই লৈ যাম এই কথাকে মই স্পষ্ট ভাষাৰে মই দোহাৰিছোঁ। गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै सानसेनि हाबाफारि लानानै नैबे मुसलपुर टाउननि गेवलां फोथाराव 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादाव जायफोर फरायसाफोरा बर' बिजोंजों फरायनानै टप 10 मासि आवग्रिनो हाबाय दा बिथांमोन फरायसा आरो हायार सेकेन्डारि आनजादाव जायफोर फरायसाया मोनथामबो स्ट्रिम फारियै आर्ट्स साइन्स आरो कमार्सआव टप 10 मासि मोननो हाबाय गासै 50 जन फरायसाफोरखौ जोङो मान बावदों बिथांमोनखौ जोङो बरायदों आरो बेनि थाखायनो बे मान बावनाय आरो बरायनाय हाबाफारिखौ जोङो लानाय जादों आरो बे हाबाफारियाव दिनै आङो बेखौनो फोरमायनो नागिरदों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेनि थाखायनो जोङो गोजोननाय मोनदों। देग्लाय बाक्सा जिल्लाया हायार सेकेन्डारि आनजादाव जोङो आर्ट्सआव अल आसामावनो जोङो टप पजिशनाव दङ 1 नाम्बाराव दङ। बिनि उनाव जुदि जोङो नायोबा हायार सेकेन्डारियाव कमार्सआव जोङो सेकेन्ड पजिशन मोननो हादों आरो साइन्सआव जोङो थार्ड पजिशनखौ मोननो हादों। दा बेयो गमामायैनो बाक्सा जिल्लानि थाखाय जोबोद मोजां खौरां। दा बेनि थाखाय जोङो थांनाय समाव जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि रिजाल्टखौ जोङो साबसिन खालामनो थाखाय जोङो गासै जोङो नुनो मोनदों 76 खान हायार सेकेन्डारि आरो हाइ स्कुल दंमोन। दा बेवहाय जोङो मोनफ्रोमबो स्कुलाव हाबनानै जोङो फरायसाफोरजों जों रायलायदों, फोरोंगिरि सारमोनजों जोङो रायलायदों, बिमा बिफाजों जों लोगो हमलायदों। दा बेनि गेजेरजों दिनै जोङो मोजां रिजाल्टखौ जोङो मोननो हादों होननानै फोथायनाय मोनदों आरो बिनि थाखाय आथिखालनि जिखिनि थासारि बेखौ लानानै
फरायसाफोराबो दिनै जथेस्थ' खस्थ' खालामदों बिमा बिफाफोराबो दिनै जोथोन लादों आरो फोरोंगिरि सार मेडाम बिथांमोनाबो जथेस्थ' खस्थ' खालामनानै फोरोंनायनि पद्धतिखौ एसे मोजांसिन खालामनायनि गेजेरजों बिथांमोना फोरोंनायनि थाखाय निश्चय बे रिजाल्टआ फैदों होननानै आङो बुंनो नागिरदों आरो थासारिया दिनै जोंनि गेजेराव सिगांनि बायदि नंला गोजोन मोनसे थासारि फैबाय दा बेनि थाखायनो कम्पिटिटिभ जि नैबे वर्ल्डआव फरायसाफोरा कम्पिटिशननि माइन्ड लानानै बिथांमोना निश्चय खोब मोजाङै फरायनायनि गेजेरजों जोङो बे रिजाल्टखौ मोननो हादों आसा खालामदों बिथांमोना बिनिख्रुइ साबसिन फैबाय थानाय समाव जाहाथे मोजांसिन खालामनो हायो आरो बाक्सा जिल्लाखौ मोनसे मोजां जिल्ला आसाम जिल्लानि मादावनो खालामनो हायो दा बेखिनिखौ जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा आसा खालामदों जोङो नैबे जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मोनसे दङ जोंहा मिशन क्वालिटी एडुकेशन मुभमेन्ट दा बेनि गेजेरजों जोङो गंफ्रोमबो फरायसालि हाबनानै जोङो खामानि मावदों आरो बेनि अनगायैबो जोङो थांनाय बैसागोनि सिगां मोनफ्रोमबो गामियाव जोङो भिलेज एवारनेस खालामदों दा बेनि थांखिया जाहैबाय जोङो फैबाय थानाय समाव जोङो जाहाथे बाक्सा जिल्लायाव बेनिख्रुइ साबसिन देग्लायनिख्रुइ साबसिन जाहाथे रिजाल्टआ मोजां जायो दा बेखिनिखौ जोङो सिन्था खालामनानैनो बे जोङो भिलेज एवारनेस आरो स्कुल हाबनाय हाबाफारिखौ मावदों दा बेजों लोगोसे जोङो गोबां फरायसाफोरखौ एखनब्ला नुनो मोनो बिथांमोना दिनै माखासे गाज्रि थासारियावबो दङ दा बे बिथिङाव जों जुदि नायोबा दिनै नुनो मोनो दिनै उन्दै दिनै बैसोआवनो दिनै हाबा जानाय जुलि जानाय आरो बेनि अनगायैबो दिनै ड्राग्स दिनै गान्जा सोबनाय बेफोरावबो जों बाहागो लानायखौ नुनो मोनदों आरो बेनि अनगायैबो उन्दै बैसोआव हाबा जानाय जायफोर बिथांमोना उन्दै बैसोआव हाबा जानायनि थाखायनो दिनै आथिखालाव हाबा जानायानो जाफ्लेबाय थानाय बेखिनि जेंनाफोराबो समाजारि जेंनाया जोंनि गेजेराव जाफ्लेबाय थादों दा बेनि थाखाय आङो समाजखौ खावलायगोन जायफोर समाजनि दैदेनगिरि दा बिथांमोना समाजखौ जाहाथे मोजां खालामो आरो खारन समाजा थिग जायोबासो जोङो सोलोंथाइ बिथिङाव जोङो थिग जागोन दा बेनि थाखायनो गिबियाव जोंनि समाजा जोंनिया थिग जानांगोन गामि दैदेनगिरि बिथांमोना दिनै गामिखौ खोब मोजाङै दैदेननांगोन अब्लासो नैबे गामियाव साफा मोजां जाफुंसार फरायसाफोरखौ जोङो मोननो हागोन जाय फरायसाफोरा फैबाय थानाय समाव हारिनिबो थाखाय खामानि मावगोन समाजनिबो थाखाय खामानि मावगोन आरो बिथांमोनानो सानसे समाव साफा हाथरखि बायदि सुबुं सम्पद जानानै बर' हारिखौ गोजौआव दैखांलांनायाव बिथांमोनानो जोंखौ हेफाजाब होगोन दा बेनि थाखाय आं साफ्रोमबो फरायसुलि बिथांमोनखौ खोब गावनि केरियारखौ थिगै लाखिनायजों लोगोसे हारिनि थाखायबो समाजनि थाखायबो देशनि थाखायबो जाहाथे खामानि मावनो ओंखारबोयो बेखिनि बाथ्राखौ आङो खावलायनाय जाबाय।